मिरु एबसुजों खुंफुंजानाय मिरु रोंगौसा सायख' आनजाद 2025 आव बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाघाटनि थाखो 10नि साब्रै फरायसाफोरा मोजां मासि आवग्रिनो हादों। बाक्सा जिल्लानि मेदाघाटआव थानाय बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाघाटनि फरायसाफोरा एबसुजों खुंफुंजानाय मिरु रोंगौसा सायख' आनजादाव बोसोरफ्रोमबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिनो हाबोबाय थाबोदों। देग्लायबो मिरु रोंगौसा सायख' आनजाद 2025 आव बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाघाटनि साब्रै फरायसाफोरा मोजां मासि आवग्रिनो हादों। बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसाया मिथिसार सरगयारिया गासै 165 नम्बरनि 84.5 जौखोन्दो लानानै टप 1 मासिखौ आवग्रिनो हादों। जन बर'आ 167 नम्बरनि 83.5 जौखोन्दो लानानै टप 3 नि थामथि मासिखौ उथ्रिसारनो हादों। मनिषा बसुमतारी कनसुलेशननि 162 नम्बरनि 81 जौखोन्दो लानानै उथ्रिनो हादों। ब्रजेन बर'आ कनसुलेशननि 160 नम्बरनि 80 जौखोन्दो लानानै उथ्रिनो हादों। बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा बोसोरफ्रोमबो बेफोरबादि मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिनो हाबोबाय थानायजों लोगोसे बोहैथि बोसोरनि 2025 मायथाइयाव खुंफुंजानाय मिरु रोंगौसा सायख' आनजादाव साब्रै फरायसाफोरा मोजां मासि लानानै उथ्रिसार जानो हानायखौ डिरेक्टर मतिलाल सरगयारिया गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। लोगोसे फरायसाफोरनि जाफुंसारनायाव फरायसा फरायसुलिजों लोगोसे फोरोंगिरि आरो बिमा बिफाफोरखौ साबायखर बावहरदों। थारैनो बे नंमारगौ नामा? नोंनि मुंखौ बुंदों आरो मा बुं? नंगौ सार, बे थार। आंनि मुङा थरायना मनिषा बसुमतारी। आं बाथौ आश्रम गोजौ फरायसालियाव फरायो। आंनि आफानि मुङा कुमुद बसुमतारी आरो आइनि मुङा अनुराधा बसुमतारी। मा थाखोआव फरायो? आं 10 थाखोआव फरायो। बेसेबां मार्क मोनो? आङो 162 मोननो हादों आरो पार्सेन्टआ 81%। आगोलनि समावबो पास जाबोखादोंमोन? औ सार, आं क्लास 9 आव टपार 1 आव दंमोन। नोंनि एमआ मा? आंनि एमआ एबार मेट्रिकआव मोजां रिजाल्ट खालामनाय। फिउचाराव मा जानो सानो? आं सासे डक्टर जानो सानदों। नोंनि बिमा बिफाया माबायदि मदद होयो? आंनि बिमा बिफाया आंखौ फरायनायाव थुलुंगा होफैबाय थायो, मोजाङै फराय होननानै। ओमफ्राय नांगौ मुवा बेसादफोरखौ बायनानै होफैयो। जे नोंनि जाफुंसारनायाव नोंसिनि फोरोंगिरिफोरनि माबायदि बिहोमा दं? जोंनि फोरोंगिरिफोरा जोंखौ जेब्लाबो थुलुंगा होबाय थायो जि सासे मोजां सुबुङा अरायबो गावनि मावनांगौ खामानिखौ मावलांबाय थायो आरो गेदेर गोलावफोरनि खोथाफोरखौ मानियो। बेनिखायनो बेनो सासे मोजां फरायसानि सिन। मा बाबाया मा मावो? जोंहा आफाया सासे फोरोंगिरि आरो आइयाबो सासे फोरोंगिरि। बिदा फंबाय साबेसे? जोंहा सासे आदा दङ। नों सासेल'? औ सार। जन बर', आं थाखोसेयाव फरायो। आं बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाघाटआव फरायो। आं नै दाख्लैसो जाखांलांनाय टेलेन्ट सार्च एग्जामाव पास जानो हादों। बेसेबां नाम्बार मोननाय? 167 मार्क लाना पास जानो हादों। आं दा जोंनि फरायसालिनि सार नोंथांमोन आरो आंनि बिमा बिफानि नाजानायाव आं पास जानो हादों। बेखिनिखौनो आं बुंनायनि आंनि बाबाया थैना थांबाय, नाथाय माया खस्थ' खालामनानै आंखौ मोजां नायफिनदों। बेनि थाखाय आं साबायखर बावहरो। जे बेफोरबायदि आनजादाव नोंथाङा उथ्रिसारबाय, इयुनाव मेट्रिक आनजादखौ माबायदि रिजाल्ट लानो सानो? आं दा मोजां रिजाल्ट लानो सानदों। 95 मार्क लानो सानदों। दा आं नाजागोन बेखिनिखौ लानो थाखाय। नोंनि एमआ मा? आंनि एमआ आं सासे इन्जिनियार जानो सानदों। बिदा फंबाय साबेसे दं? जोंहा बिदा फंबाय गैया, नाथाय सासे बिनानाव सासे दं। मिथिसार सरगयारि। आं बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाघाटनि 10 थाखोआव फरायो। आङो दाख्लै 2024 मायथाइनि एबसुआ खुंजानाय सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामाव सेथि मासिखौ 169 नम्बर लानानै आवग्रिनो हादों। आंनि बे जाफुंसारनायाव जोंनि फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि आरो आंनि आइ आफामोननि बिहोमा दं होनना आं सानो। न'आव बेसेबां घन्टा फरायो नोंथाङा? आं न'आव
सानफ्रोमबो 10 घन्टा फरायो मा बाबामोना जोबोद मदद होयो थुलुंगानाय मा मावो मा बाबाया जा बाबाया हार्डवेयर दखान दं ओमफ्राय माया न'आव थायो खामानि मावो नोंसोर साबेसे बिदा फंबाय जा आब' सासे दं ओमफ्राय आं सानै नैबे टेलेन्ट सार्चआव जेरैबायदि रिजाल्ट लाखिदों मेट्रिकआव साबसिन रिजाल्ट लाखिनो हागोन होननानै आसा खालामो खालामो आं टप 10 आव आवग्रिनो नाजागोन नोंनि एमआ मा आंनि एमआ IAS अफिसार बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो बिगोमा महरै जोंनि नायनो गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला दा बेबायदि रिजाल्ट जोंनि आगोलाव जायाखैमोन देग्लाय जोङो एबसुजों खुंजानाय बे टेलेन्ट सार्चआव जोंनि नायनो मोजां फिथाइ मोननो हादों जोंनि फरायसाफोरा खोब मोजां पारफरमेन्स बावहाय दिन्थिदों बेनि थाखाय जोङो एबसुखौ जोङो सेन्ट्रेल एबसुखौ इनायनो जोङो माने साबायखर बावनांगोन बिथांमोना जोंनि बे सोलोंथाइ आयदाखौ जेरैबायदिहाय दैदेनलांदों बे आसलते एकदम बाख्नायजाथाव आरो बे टेलेन्ट सार्चनिफ्रायनो जोंनि फैगौ जे HLC एग्जामिनेसनफोराव जे मोजां रिजाल्ट मोनगोन बेखौ जों नुहुरखायो बेखायनो जों सानदों जोंनि फरायसाफोरा खोब मोजाङैनो एबारबो माने फिथाइ लाखिनो हागोन एबा जोंनि रिजाल्टखौ खालामनो हागोन होननानै सानदों आगोलावबो जोंनि फरायसाफोरा मोजां रिजाल्ट खालामदों खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा जों स्टेननि बे लामायालागै जोङो स्टेन्डआ माने आयदायालागै जों मोनहैनो हायाखै आसा खालामो जोंनि फरायसाफोरा एबार बे स्टेन्डखौ लाखिनो हागोन होननानै जों आसा खालामदों साबेसे फरायसाया उथ्रिसारदों दा जोंनिया साब्रै ओरैनो टप 3 आव जोङो सानै मोनदों जोङो फार्स्ट सासे मोनदों मिथिसार स्वर्गियारि आरो बिनि उनाव सासेया जाहैबाय जन बर' बिसोरो सासेया फार्स्ट आरो सासेया थार्ड मोनदों बिनि उनाव जोंहा कनसलेसन प्राइज बिथांमोना लाखिदो साबा बे साबानि गेजेरावबो जों सानै मोननो हादों थार्ड पजिशन मनिषा बसुमतारी आरो बेनि उनाव फोर्थ पजिशन जा ब्रजेन बर' बे फरायसा बिथांमोना लाखिनो हादों बोसोरफ्रोमबो नोंथांमोननि फरायसालिनिफ्राय टेलेन्ट सार्चआव उथ्रिसार जाबोबाय थादों थिग बेबायदिहाय जाबोआखै खिन्थु जों आगोलावबो जोङो मोजां रिजाल्ट मोननो हादों बाक्सा जिल्लानि खुंफुंनायाव जोंहा मनिषा बसुमतारीया सेथि माबायाव मोन्दोंमोन जोंहा गिबियाव बेनि उनाव आगोलाव मोनसे क्लास 8नि बे एग्जामावबो जोंनि फरायसाया माने सेथि पजिशन मोननो हादोंमोन बेनि आन्दोआव जे नोंथांमोननि फोरोंगिरिफोरनि बिहोमा दङ बावहाय जोंनि माने फोरोंगिरिफोरनि गोबां नाजानाय दोङो बेनि लोगोसे बिथांमोननि बिगोमाफोराबो खोब कनसियास आरो आथिखालाव जोंनि बे ओनसोलाव सोलोंथाइखौ लानानै गासैबो बिमा बिफा लोगोसे समाजानो जांख्रिखांदो बेनि थाखाय बेखिनि फिथाइखौ जों मोननो हादों होननानै सानो आसलते बावहाय जोंहा जि स्कुलनि जिखिनि जोंहा स्टाफ बेयो आसलते खोब मोजां होननानै आं बिथांमोनखौ बाख्नायो आरो आं बेखिनिखौ आङो फोरमायनो लुगैयो